마마네 물 नामा नमिता बसुमतारी आङो कुसुमबिल पद्मबिलनिफ्राय फैदों दिनै जों फैनाया डिसि अफिसाव बेनो खारना जोंना माने जोङो फुराना अरुणोदय जाखानायमोन खिन्थु जोंनि अरुणोदया जों डिसेम्बर मासनिफ्राय मोनाखै बन्द जानानै दङ मा खारननि थाखाय जोङो खेबसे नङा खेबनै नङा बार बार जोङो खेबब्रैसो लेखा जमा होदों जोङो ब्लगावबो बार बार जोंखौ चेक खालामनायखाय फैदों होमब्ला होनदों बिसोरो जोंनाव अर्डार गैया जोङो खालामनो हाया नोंसोरो डाइरेक्ट डिसि अफिसाव खबर लायैदो जों बिनि जुनैनो दिनै डिसि अफिसाव फैनांगौ गोनां जादों जों डिसि अफिसाव फैदों बिनि जुनैनो दिनै जोंनि लेखाया मानो गोदाव सोराव अफिस बुंजासे गारनानै दङ जों मानो मोना दिनै सरकारनि जे थाखाखौ बयहाबो अधिकार दं जों गैयै न'खर जोंहा फिसाफोर खांलांनांगौ जों गोरिब न'खरनि दुखियारिफोर गोजा थाइसे थाइनै सरकारा जोंखौ हेल्प खालामबा जों बिराद खुसि सन्तुष्ट जायो बिजोंनो जों साख्रियाल नङा बेनिखायनो आङो खावलायहरो जायफ्रा जोंनि गिदिरफोर गोजौ सिंहासनाव दङ आं खावलायदों जों महिलाफोर साफ्रोमनि थाखाय आं खावलायदों अन्नानै जोंनि अरुणोदयखौ सोनानै हो आङो रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोननि गेजेराव अन्नानै खालाम